हेलो एवरीवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव फरायहरफिननाय थाबाय लोगोफोर नै दा आङो रेडि जानानै दङ आरोना नै दा माने दिनै सानडेबो ओमफ्राय दा आङो बाजाराव मैगं लायनो थांनो नागिरदों लोगोफोर माने थाजा मैगं गैला बाखि दङ दालि सबाय आलु बेफोरो दंखायो आरोना लोगोफोर ओमफ्राय मैगं गोथां लायनो थांनो ओंखारदों ओमफ्राय दा जोङो बिमा फिसा साथामजोंनो थांगोन फिसालाया माने बिमानिनाव गेलेहैनोनो दसे दिनै सानडे ओमफ्राय आं बेखौ दोननानै माने आङो मैगं लायनो थांसै हयथ' मैगं लाखांनानै बिमानिनाव दोनलांगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै आङो नोंथांमोनजों मा शेयार खालामनो हायो जोबजासिम नायलांदो आरोना अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नोंसोरबो आंजों थुफाबाय थादो ओमफ्राय नै आंना लानजायफ्रा आरोना थांफानो नागिरदों बेहाबो गांजेमा मैगं बाजार नायहैनोनो आरोना क'क्राझारनि गांजेमा मैगं बाजार मैगं लानांगोन खिन्थु थिखोनो हागोन ना हाया हायो हाथारगोनथ' बोलो दंखायो अके बोलो दंखायोनो मामिया दाहाय मैगं लाग्रा जासिगोन आरो बे अब्ला लोगोफोर जोङो रेडि जाबाय नै मामि फिसा एन्ड मामिका मम व्हाइट आरोना सानैबो मामिया जेखौ गानो माने फिसायाबो बेखौनो फल' खालामफायो आरोना जोंना मोजां मोनदों ड्रेसखौ गरमाव बेनो मोजां ना मामा व्हाइट कालार थान्दा आरोना अब्ला जों देरि खालामबाय थाला थांनोसै आरो नै जोंना बेबायदिनो बहाबा थांनो ओंखारबाबो थाबथा थुबथा आरोना फैदो जाबाय सुमफ्रामनि दावराव नै लोगोफोर सुमफ्रामनि दावराव जादों एकदम दे फैदो जाबाय मेरला दंना आनै मोनावबो गाखोदो दे गाखोदो मामि फैदो बैयाव दोनदो गाइखेरखौ बैयाव बास्केटाव मनायाव दोनदो मनायाव सोदो गाल' मोजांखौ जाखो ना माखो सोबाय मा गाइखेरखौ हो सोबाय दे गाखोदो होनबा दाहाय जागोन दे राननानै दाहाय जागोन दे गाइखेर ओमफ्राय मैगं दंना मैगं आबैनि जोग्लावरिल' थांदो थांबाय नै बिमानैनाव थांथारथोंसै लोगोफोर दा फिसालाया बिमानैनाव थांबाय ओमफ्राय जोङो गांजेमा बाजाराव थांसै आरोना लोगोफोर बोरो ना हलाय सुमफ्रामा बोरो गुवाबा सुमफ्राम सेलायलायदोंमोन आरो लोगोफोर दहायो लोगोफोर दा नै जोङो फैनानै गांजेमा बाजाराव हाबसिगोन आरोना नैबेलाय आफा हस्पिटाल आरोना गोदान एसे गोबाव जाबाय ओमफ्राय नै ओरै आरोना गांजेमा बाजार थांग्रा लामाया ओमफ्राय स्कुटिखौ नैबो दोनथ'बाय ओमफ्राय दा आं बाजारखौ एसे दिन्थिनोसै आरोना लोगोफोर लाखाबाय आङो थ' मामि बाजारनि मैगं थिखोग्राया आंना मना लाग्राया थिखोनो हागोन ना हाया दा नायनोसै र' लोगोफोर दे थिखोदो मा थिखोनो हागोन नोङो फैद' गोफोर दा आं गांजेमा बाजारखौबो एसे स्लाइड दिन्थिनाय जाबाय नोंथांमोननो ओमफ्राय नै आंना जि बुरजा जाबाय आरोना बास्केटजों बास्केटसे उसिलायबावबायसो मैगङा ओमफ्राय दा जों थांफिननोसै डन बस्क'जों थांसै नामा ओरैनो मामि मोजां हमथादो सिगाङाव थाजाला दा नै बोरो मामिया बोरो नै उनाव थाबाय मोजां हमथा थांफिनसै जों दा लोगोफोर दा माने जोङो डन बस्क'खौ जों थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय डन बस्क'खौ जों थांनाय जायासै लोगोफोर ओमफ्राय दा गोदान लामाजोंनो फैनोसै होननानै फैबाय आरोना लोगोफोर नै नायदो मामि फिसायाबो होनबाय गोदान लामाजों थांनोसै बेखायनो दा गोदान लामाजों फैनाय जाबाय आरो लोगोफोर नै जि मोजांखा माने जेरैथिंबो बिल्डिं लोगोफोर मोनहैथारनोसै लोगोफोर आरो जोङो बे ससे लामायाव थाथ'बावलायबाय नै एसे लामाया गाज्रि आरोना लोगोफोर दखानखौ नुबाय मामि दा जों दाउ बेदर लानोसै आरोना आधा केजि दानहोबाय आं आलायनोसै दे
दोननो जायगा गैला देनांहाय एवना लायदो जोंहा आंनि साबस्क्राइबार लोगो मोनदों खाथिनि आरोना मालाय बेना न'आ गंनै लोगोफोर गंसे आंनि खाथियावनो आरो ओमफ्राय दा नै सोरनि गेटआव दं नोंथांमोना मिथिया जानो हागौ जोंहा नै फुजि एक्ट्रेसनि न'आव दं आरोना न'नि गेटआव थांनो नागिरदों नामा नोंलाय थां होनबालाय दे थांनो दे औ दे नायोनो आरो लोगोफोर आंनि ब्लगखौ बिथांजोआ ओमफ्राय दा जोंबो थांनोसै बोरै मानसिया मा जाखो बहा सफैखो जों बहा सफैखो जोङो न'आव सफैलायबाय नै सिन्देलानो थाबथालायलांबायसो सफैफिनलायबाय लोगोफोर जों न'आव ओमफ्राय मेंबाय बेदर मैगं हजम जाथारबाय नै लोगोफोर दा सफैफिनबाय जोङो देरायाव आरोना ओमफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामसै मा लाबोखो ओमफ्राय लोगोफोर दहाय जे सासे आब' लोगो मोनदों जोंहा ओमफ्राय बियो फुजि एक्ट्रेसनाव थांनो ओंखारबोनाय जादोंमोन आरोना ओमफ्राय बेहाथ' मालाय न'आनो गंनै लोगोफोर आंनि खाथियावबो गंसे ओमफ्राय बे फुजि एक्ट्रेसनि खाथियावबो गंसे आरोना बे आब'नि न'आ ओमफ्राय आंखौ लोगो मोननानै आंनो खिन्थाबाय आरो आंबो नोंनि भिडिअखौ नायो बेबायदि होननानै ओमफ्राय दा बिथांजोआ फुजि एक्ट्रेसनाव थांबाय लोगोफोर आं मा लाबोदों नै बेयो जाहैबाय नारजि गोखा नै बेयो बहल बहा नांथारदो नै लोगोफोर आयौ बहला बायबाय बेनो लोगोफोर नै ओमफ्राय नै जाहैबाय मुदुफुल 1 किल' लाबोखाबाय आं बेबो 1 किल' नै बेहा मिथिला अजना ओमफ्राय नै थास' आथिं लाबोबाय ओमफ्राय आं लाबोबाय साम' लोगोफोर 2 केजि ओमफ्राय अरे बेयो जाहैबाय मा होनो सिब्रु ओमफ्राय बेयो जाहैबाय थारुन आरोना बेखिनि लोगोफोर नै आंना मैगङा ओमफ्राय ओरै जागासिनो मामि फिसाया मा जाखो थेरे मेरे साबोन दंमोन नामा साबोन नै बे थोरसि खुगा साबोन आरोना लाबोबाय आङो गोसोखांनानै बावनानै दंमोन आरो बेखौ ओमफ्राय लोगोफोर दाउ बेदरखौनो खिथानो बावदोंमोन आरोना नैबे दाउ बेदर आरो बयलार दा आङो बेखौ माजों जागोनथाय सिब्रुजोंबो जाजायो बहलजोंबो जाजायो दा आङो सिब्रुजोंनो संनोसै लोगोफोर दिनैनि आंनि बेखिनि ब्लगखौ नोंथांमोना नायजोबनायनि थाखाय गोसो गोरबोजों साबायखर बावहरनाय थाबाय बयनिसिमबो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ नेनानै थादोलाय बाय बाय